Hi guys, खुलुमबाय जोङो दिमार्टआव थांनो नागिरदोंमोन नालाय दं सानना बेखौनो नोंथांमोननोबो एसे देखायनोसै होननानै गगा मोनदों आरो लोगोफोर थांगासिनो आरोना दायो रायलायनाया हामा लासै जाहैगोन ना नै बिथाङा Where is the drop location? DMart Kanakpura Road. Showing here only. Where is the drop location? Huh? Drop location. बेसेबां किनस' बेसेबां फिसा मोनसे फैयो लोगोफोर लाखांबाय आरोना भिडिअखौनो लानो बावगारलाबायो आंनिया मोजां मोजां नुनायखाय मा लाखा आन्डारपेन कैसा लगा मेरा मजाक आन्डारपेन लाबाय आरोना गारि बुक खालामदों नेबाय थादों लोगोफोर गानदुखौ बाजार लानबा फैबाय एरा मिला जायो ओयाव मोनगोन ना बायदि गान्दु लांफायनायमोन आरोना गान्दुखौ ओरै गोबानानै उन्दुनो मोनाबा बिराद जेरबा सायो आरोना ओंखायनो गान्दु लांफायनाय ओमफ्राय माबा मिबि लाबाय लोगोफोर गारि फैबाय बे गस्लाया बिरखारना होयो 1 2 3 double 3 खर' मिदिंसैलै आंखौ अट' गाखोबाबो नायनाय होयो गाइस मोनबाय इ जायगाखौ मोनबाय जोंनि जायगाखौ मोनफैनाय नोंसोरलाय ना एरिया गामिखौ मोनफैनाय दावाय लाना मानसिया आंलाय जागोन ना जायालै मैला जाजोबगोनसो गान्दुखौ लिसखौ गान्दुखौ बारा खैथाबा दङ गारबायबा हांसोखौ बिदि लानांगौ जायो प्लास्टिक लाबोदों चीटिंग करता है तू चीटिंग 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 करता है प्लास्टिक लाबोदों लोगोफोर मा लाना फैखो नै गैला एसां दसे बारा लाना फैखो देखायदोब्रा मोनसे लोगोफोर नै बियो 13-14 इयार्सनि आरोना ओमफ्राय यही नहीं अभी और सुनिए ओमफ्राय आं 19 इयार्स जाबाय आरोना ओमफ्राय होमबाबो बेखौ बायना लाना फैबाय आं माने ओमफ्राय बेखौ मोनायाव गाननो होननानै आरोना उन्दुनायाव गानना खिथिनोफोर जाबारबाय आरो आंनि लंपेन्टआ बाङाय टाइट बाङाय टाइट जाबाय
हप्तानै हप्ताथामनि उनाव जानाय नङा आरो ना लंपेन्टआ ए उठा ले रे देवा उठा ले रे बाबा मुझे अमीर को नहीं रे ये दो गरीबों को उठा ले नै आरो नेक्स्ट मोजां दा लोगोफोर इखौबो दायो लाना फैनाय आरो ना लंपेन्टखौबो इयो 13 इयार्सनिमोन लंपेन्टआ होमबाबो आङोथ' 19 इयार्सनि जानानै गानसै आरो ना ओमफ्राय नै बेफोरखौ लाना फैदों 88आवनो बिराद गिजु मोन्दों आरो ना नै बे आग्लायनायसो माथो मोनसेया ए मा आग्लायदों खैथा सानदों खैथा मोन्दों 1 2 3 4 5 6 7 8 9 10 20टा 88आव 20टा मोन्दों होमबा मा नांबावगौ 79 ना मासो बिसमोन ना मासोमोन 79 ओमफ्राय नै सेम लाना फैबावदों बेखौनो नै बोरै नुदों आरो गस्ला गोसोम गानना देखायनो र' आं नङा होमबाबो गानना होनसां गानना होलाबायखायो जोङो नै 100 रुपिसाव मा नांगौ आरो जि मोजां क्वालिटियाबो गुरै थान्दा आराम उन्दुनोसै आरोना दिनै ओरैनो दंखायो आरो गानबा मोननै दंखायो होमबाबो नैबेयाव लानो जिरायाव लानो बिराद सायो आंहा जिरायाव ओरै नांनोसै बेखौ 400आव मोन्दों मोननै ओमफ्राय बेयो बिथांनि आरोना डिउटियाव लोंनो मालाय कफि काप बोरै खेवाबो लोंजायोब्रा गुबुन दंखायो ना गुबुन दंलाबायखायो मिथिनो आरोना ओमफ्राय जोंनिया दै गैया दिनै दै गैयैनिखौ 30 थाखानि बायना लाना हायनांदों ओमफ्राय आरो मा दंबावोमोनथाय गैलाबायलालै मैगङानो दाउदै बायना लाना फैबाय गैला ओमफ्राय आरो प्राइभेट बुस्थुसै आरोना बेफोरो पेन्टि आरिसै ओमफ्राय गैला जोब्बाय YouTube चैनल खुलिनोसै खुलिदो Hey guys YouTube channel गानदो गस्लाफोरा गानदो नों गानालै आं मादि नुयो आं मादि नुदों मोजां नुदों मैं नहीं बताऊंगा खननैना नायफिनसै नायनोसै लोगो खिथिब्रा नै गानदो गोदान आरामहाय गोलांनाय दैसो नै मालाय बिथाङा गस्ला गाननायदों 100 थाखानि बेलाय बेसेबांथो माबा खालामदों 100निल'सो बायनो हायोलै जोंफोरो बारा दामि हाया इ बेसेबांमोन 199 मोनसेयाव 180 180 माबाल'सो मा होनोमोन 89 ल'सो मोनसेयाव मोजांसो दा गाननो आरामसे रुमाव थानायाव थान्दा होबोया थान्दा टाइट नांगौना नङाथाय मोननै गानो नों मोननै गान टाइट आं लुज दिस इज माय मा होनगोनलै साबोन दोनग्रा आरोना लोगोफोर जा किउटखा नालाय ओरैबायदि किउट साबोन दोनगोन आरोना एसे किउटखा मोनसेल'सो इउज खालामो नालाय साबोनखौ इयावनो मोनसेखौ दोन जानला मोनला दोनबा थाबनो गलिजोबो आरोना साबोना थान्दा गैलाय आं सोना लोङो होमबा बाङाय